दा आं जोंहा मानगोनां मेमनिफ्रायनो बिथांजोआ मा साननानै दं दाथ' दुखुनि सम फैदों मेम। आं बेखौनो बुंनो सानोदि आं आसाम सरकारनिफ्राय आं खावलायनो सानो आसाम सरकारखौ माने आंनि फिसायखौ आसाम सरकारनि मानसियानो आंनि फिसायखौ बुथारबाय। बे बुथारनायनि थाखाय आंनो आसाम सरकारनिफ्राय नांगौ। आंनो आसाम सरकारनि साख्रिखौनो आरो आङो दस्रा बेलेग आं साख्रि लानो सानाखै आरो आंनो नांगौ पारमानेन्ट साख्रि नांथारगौ। आं पारमानेन्ट साख्रि नङाबा आं लानो सानाखै। आं फंनैसो खोथा बुंनो सानबावदों दि आंबो बर' हारिनि जानानै बर' माहारिनि जानानै सासे आइजो जानानै बेसेबांबा गोजान जायगायाव थांनानै गावनि जोनोमगिरि हादरखौ गारनानै बेसेबांबा गोजान जायगायाव थांनानै आंबो हारिनि थाखाय नांनो थांदोंमोन। बेसेबांबा दुखु खस्थ' सहायहैनांदोंमोन। बे सहायहैनायनि गेजेरजों आं दिनै सौसिनानै आं न'आव सफैफिनबाय। सफैफिननायनि गेजेरजों आं दिनै बेसेबांबा दुखु खस्थ' आं गोग्लैफिनबावबाय आरो गोग्लैफिनबावनानै आरो आङो दा दुखुनि मोदै आं गफिनबावनांबाय। नाथाय बेनि थाखायनो आं गासिबो रायजो राजानि सिगाङाव आं खावलायोदि आरो आं गुरैयै आर'ज गाबो दे आंनि फिसायनि थाखाय गासैबो रायजो राजायानो खौसे जानानै आंनि फिसायनि थाखाय न्यायखौ खालामनानै होनांगोन आरो जोंजों लोगोसे मदद होफानांगोन। आं बेखौनो रायजो राजानि सिगाङाव निमाहा बियो आरो आं गुरैयै खावलायहरनाय थाबाय। दा आंनि बुंनो साननाया बेनो दिनै जोंहा फिसाया जोबनानै थांदों। दा बाहाय जों खामानि दामानिखौ मावग्रोनो होननानै जों थादों। बिसारखौ आं लुबैग्रोदोंमोन। बावहाय आङो दा साख्रि बाख्रि जासिनायखौ आं एसे मोजां मोनाखैमोन। आंनो इनायखौ मोनग्रोयोब्ला बेखौ मोनग्रोयोबा मोजां जागौमोन होननानै आंनि गोसोआव आं सानदों। आं रावनिबो बुरखायनाय रावनिबो थुनजनाय आं रावनिबो खोथाखौ लायाखै। माने आंनि गोसो गोरबोजों आं साननाय। दा बावहाय दा जोङो जेरैबाबो बिसारखौ लाग्रोनानैसो जों साख्रि बाख्रिखौ उनाव लागोन होननानै बाथ्रा सानलायदोंमोन आंनि फिसालाफोरजों आरो आं फंबायफोरनि सिगाङाव आं बेबादि खोथाखौ होदों। दिनै आंथ' लेखाबो रोङा फराबो रोङा साख्रिनि नामखौबो आं बुंनो रोङा। माबा खिजेल नामा होननाय बे साख्रिखौ खोनानाय मथे जोङो जोंनि फिसानि खामानिखौनो मावनो हायाखै। जोङो दानि साख्रिखौ आजावनानै जोंनि गोसोआथ' गोजोना। दा आरो साख्रिनि माबाखौबो नङा पारमानेन्ट नङा होननानै बुजिजोबनायाव जोङो आजावैजों जाबजों दा साबसिन जोंनि गोसोआ हमथासिननाय मोनदों। बोलो गोरासिन दादसिन मोनदों आंनि गोसोआव। दा जोङो जेलाखि जोंनि फिसानि थैनाय बेखौ गावथारनाय दाय दसि आंनि फिसायानो जाथोंमोन दंब्लाबो खरआव हाबखानायखौ मारै लांनानै एनकाउन्टार आथायखो। दा आंनि फिसाया दाय दसिब्लाबोथ' बेबादि गावथारनो मोनामोन कर्ट कासारियाव हाबखानायखौ। दा बेनि थाखायनो आङो इनायखौ जेरैबाबो बिसारखौ आंनो सोरबा CBI बाबो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय CBI बाबो मास मोनसेजों दा 15 दिनजों जेरैबो तदन्त आथायनानै बेखौ देखायब्लासो जों साख्रिखौ लागोन लानाया। खिन्थु देखायग्रोनांगोन आं बेनिफ्रायसो आं आजावगोन होननानै बुंदों। ओमफ्राय आंनि आजावनायाबो जे जायगायाव दिनै आसाम गभर्नमेन्टनि पुलिस बिथांमोनहा गावथारदों। दा बे आंनि फिसानोबो आरो बिहामजोनोबो खिन्थु पुलिस बिथोननि साख्रिखौनो होनांगोन नायबिजिरनानै बिसोरनि रोंगौथिखौ लानानै पुलिस बिथोनावनो सोसननायखौसो आं गनायगोन आंनि साननायाव।
दा आंहाथ' गोबां बाथ्रा बुंनांगौमोन, बुंनाङैखौबो बुंनांनाय जानोसै। दिनै आं बे फिसाया NDBआव थांनायाव आर्मि पुलिसफोरजों लेंहरजानाय, नागिरफैजानाय, खस्थ' जाजोबनानै आंनि न'खरा दुखु गोनांखामोन। आरो दा फैनानैबो बिसोर हमजानाय समाव उदालगुरियाव फैनानै हमजाफैदों। दा बाहाय आङो मालायनाव रिन बिन लानानै बख'बाय, सुद लानानै। दा होनो हायैयाव आं न' बां फाननांजोबदों। आंनि बुंनाय रावखौ बिसास खालायाबा रायजो राजा दङ, बिसिनावबो सोंनानै लानो हागोन नंखाय ना नंगौ। रायजो राजायानो बयबो साखि दंजोबो। खिन्थु आंनि फिसाखौ जाय आसाम गभर्नमेन्ट पुलिस बिथोनफ्रा गावथारदों, बिनि न्याय बिसारखौ आंनो जेब्लाबो अरायबो नांगोन। खुलुमबाय। आङो दिनै जोंसार मोसाहारिनि न'खरनि जानानै बा बिमादै आङो दिनै आं बुंनो लुबैदों, दिनै बियादै फिसा थैनानै थांदों जोंहा। दिनै बेसेबांबा दुखु जारला सहायनानै दङ। दिनै बिहा बिहामजो फिसाया, जोंसारनि हिनजावा दिनै साख्रिया पारमानेन्ट जानांगौ। मानो होननानै बुङोबा जों केजुवेल साख्रिखौ जोंहा लानानै लाब गैया। मानो होननानै बुङोबा बेहा गथ'आबो उन्दै, जाहाथे बिनि संसारखौ मोजाङै सोलिलांनो हायो, गथ' गथाय फिलांनो हायो आरो फोरोंलांनो हायो। जों बिमा जानानै बे गथ'नि थाखाय मोजाङै सोलिलांनो हायो, आं बेखौनो बुंनो लुबैदों। आसाम सरकार बा भारत सरकार, दानि BTRनि जेन'बा सारमोनखौबो जों बयखौबो खावलायहरदों, जाहाथे जोंहा दिनै जोंसार मोसाहारिनि हिनजावखौ पारमानेन्ट साख्रियाव सोयो।